Kapang tahu teh buk song sini kok tibi ni kok mau joto lam suko kok marong kasang salburung burung no ground zero report puno hemane tabu edisi am sei rogo tai o tabu je bidan sabha song mari o nangkuk tong mani jorani o election abno toino sung tabu edisi am sei rogo sung coming kaboi lukurok bai koglam khana laimani lukurok bai koglam salaimani tamo hungkai o phaini bidan sabha song mari o sabuno bodi no eba sabuno koplai khaino sabu boot manai sabu koplai khangke ba sabu o सरकार गठन खायखांखाय साबो बरनो नायकल न साबो बरनो सुजुग सुबिदा न आबो खायनो जों लुकुरा बा सालबुरुम ब्रुम न गोरोंगै जों कक्स लाय तमानि हंखाय जों ताबो ठीक मंगिया कामिं आदि ब्लक नि बिसिंखौ खबजा जे नुना सरा आमचाय याखा मोनतां ओ कामिं जों ता फायसो बायख्या अर लुकुरा बा कगलाम साने हनै हंखाय जों ताबो मांफ्रिटिसन कयनाय ताबो जों यांनि लुकुरा बाय जों फायनाय बसकांनि बिधानसभा समरनि किटिंगै बरक साबनो बुदिनो एबा साबनो कप्लाय खैनो ताबुक तो गोबां मनो थांगो फाय सरकार ओइ थांगो बातलाय दङ जे जों अरनि लुकुरा बाय जों कक सलायनि नै ताबु बायसनो जों पुलिनो लामसोगो चिनि कक टिबिनि बिसिं तिदो ग माउन्टेसन कयनाय सागानि निनि मुंले तमांखा नंगो सागा दे निले मुं तमांखा Sabitri kay na mo son. ननि मु कामिनि मुंले तमामी Montang. अच्छा नरकनि ओ जागानि एमएलए साबो तंमानि विधानसभा ओ Abra wala siya angle. Siya. Ini wang siya. नरकनि ओ जागावो सुजुग सुबिदा ताम मानखा 5 बछरनि बिसिंगो बीजेपी आईपीपी सरकार फामानि यागोलो No raw mano tamman. नगरे मारे मानखा नु Tabok mano. ताबुं न मानो आगिउ मायनोखौ Mayat. नगाकै तुइरक मारे मान Tuy mano. तुइ मानो Gari baik. गाड़ी बाय Hamak pero तै कारेन्ट र तং Iya. Buruk kare. Karen कारेन्ट करै बुसुक बिसिंखा कारेन्ट करै न मरो Oh. Omot ongkot. Oro para Montang je siya kaman ongkot. Keray ko. Oro je Maya. para kaman sim karen kuri. ते कैसे कक जे ताबुक फाइनाय बुसकांनि विधानसभा संमारि 16 तारिखआव भोट होनाय ओ भोट नर साबनो भोट होनानै हनि वान सुइतं Wansuk man le. Masok mana tau masok mo tawon mari naita. मथावो राजानो भोट होनाय Aw. इंगे ताबुक जे नंग जागावो तिनि कायसा नुखा जे 29 कृष्णपुर विधानसभा बाय खबजाक जे आरनि कैसे कैंडिडेट बरंगनां महेन्द्र सार नंग कामियो फाइ दङ हनि जों खोनाका ककदमान बिसिंतै ताबुक नर बिनि फाइमानि न बिनि कक न नर खाना हिन वान सुइतं खोनानाय इंगे नरक सिरि सिनिका बनो कैंडिडेट न Thaising lukhang. ओ फाइखाना फाइ नुखा नरक इंगे ताबु नरक फाइने बसगांनि 16 तारिखआव हंकिन नों बरंनो भोट दिनाय आन्द्र समारिबो हायना बुलना इंगे नरकनि ताबुक जेना हारमु आन तिप्रामो थाव भोट दिखांका नरकनि मानथाय सकथायबो बाहायरक मानानै हिनि नरक खा खालाय Kelaiman to kelayu. Bosi bahai uno matai se siu. Matay si. दंग फाइदि याते खरसा साकर जक काकी रा क्लाइनो यंग दा क्लाइनो बबा जों हायना करनाय काकीनि ने मुंगाय Sodai bukti. नों बो मोनतांनि न ना Oh oh. इंगे नोंले बो जागारको बो नहन तंबा काकी Arono. राजानि अरबो राजानि अर रिखांखाय चिनि तिपारा सारनि मानथाय सकथाय थांथाय तंथाय बो बाहेराव मा तंनो बो बाहेराव गन हिखाखाय Bapa matai se siu jung basi aman nai de maya de abo ba patong nai de ya de abo wan sokta jung. एमने ताकलै 2023 सममारिबो विधानसभा इलेक्शन 16 तारिखआव भोट दंनाय 2 तारिखआव गणना होनाय ओ गणना मानि जराव नों साबन पाछा तक मा तं भोट Abo no hoina. मथान कुप्लायनाय केन नों तिप्रा मथानाव भोट मानै कुप्लाय जयनाय नि नों खाखायो ओंखाय जों खोनाय मानखा खाबां दावताय बुकजों गामिनि अकरा जाकरा बरनि खुक्ति जों खोनाय मानखा तामो हंखाय फाइनाय विधानसभा चंमारि 16 तारिखनो भोट ओ भोट बेलेखनो इम्पोर्टेन्ट बेलेखनो नांकुक दंमोनि दरानि भोट ओ भोट तामो हंखाय भोट कायसा बायनो हेलंगो भोट कायसा बायनो पास बो अंगो पेबो ओ जराव नांकुक दंमोनि ओ जराव बेलेखनो इम्पोर्टेन्ट इलेक्शनो कायसा फनो करयावै जानजानि हामजामो मानिबो देवै जानजानि अधिकारो जानजानि संबिधानो जतनो भोट नानि नांगो पेबा लुकुरनि खुक्ति खोनागासिनो ताबो जे माग मास थांदै फाल्गुन मास फाइथि हंखाय
kungkila khorang khana rikangkai belai kheno khakasang jago yabo tabu bubagra je somoyo tripura haste bo tabu tripura sarono teye bo tripura rajoni ot raja prom siming raja tong to mani bisingtei tabu raja ni khorang khana bo ma haino tabu kungkila khorang khana khana tong ma haino ta raja ni khorang khana tong jagei raja ni hamjang man teye raja ni mokol mukti klaimon no gei tabu jot to tripura hasne lokoro tabu joton thansani lamago thansani yapiwo tabu joton phaija bubagra ni logibo yaba o फाइने 2023 विधानसभा समरियो बुबाग्रान कप्लाई इनाय बुबाग्रान जय इनाय हिने ताबु लुकुरंनि खुगो कामि कामियो आमो हाइको काइ तंखा तामके बुबाग्रान जय इनाय हिने आव जाहातो बुबाग्रा आमो हाइके मकल मुक्ति खिगलाय तमनिबा अंजाथो लुकुरंनि बुखुंनि कक लुकुरंनि हामजागमा लुकुरंनि नाहारमा लुकुरंनि नासिनमु आमो बायनो कप्लाई इनान हिने चिनि कक टिबिन बिसिंतिबो जों काइसा लुकुरंनि मेसेज जों ओंखाय जों ताइ कामिनि अरनि किसा जेलाबो सा जों बर' हाइराव जों गोरोंनि नायनाय फायदि दाहाय मा तंगरले सागानि मो ताकले फाइने विधानसभा समरि रक्त बालाखिनो इम्पोर्टेन्ट चंमारि ओ समरि रगनो बो मारि रग बोदो देना हितं तिप्रामो थावो इंदि नरमनि ओ जागावनि कैंडिडेट नरम नुरे नुखा बो हाइमा तंगर कैंडिडेट न माने बुदि रहका कप्लाइं खांखाय माने अलो नाइफैनि हाइदे मा तंग बा नरय बासं ताबुं नाइखन तंग दंगन हाइदे मानसुक नाइफै मा तंग बिनि जे तंग चामुं बिनि चेहरा नगै बरक बायनो तंगि तंगन बरक बायनो गदालै तंगन हाइमा तंगना अंगे नौनि हामजागमा नौनि खाकचांमा बनमान खान नरब हामजा खाताना अंगे बले बुदे फास न नाइ बुगे ने संनाय नाइना अच्छा अंगे नंबो आमद्र समारि बुदि नाइ अंगे नों आगि रेले ब जागाव बुदि माने आगे बाजे बे बिजेपि रग सिपिएम रग दिखा अंगे ओ बिसिंगो अनर आसक जे बुदि थाइमानि कुनु समयबा इम्पोर्टेन्ट बुदुंगो कुनु समयबा अनकन्फिडेंट बुदुंगो अब हाइजरा रग नर बुदि फाइमानि नौनि सुजुग सुबिदा ब बाहाय रग मानखा मुसामाय ना ओंखाय नरक जे बिजेपि आइपिएफ हापां खालायफोरबो नरक बुदि उनि नायखा आफोरबोथ' नरकनि सुजुग सुबिदा थायाना ओंखाय दाबो वाइसामो जे बुबाग्रानि जाहाथ' कक प्लास फाइट हिनथमोन जागावो नरकबो फाइट थैनाय नरकबो बुदि नाय बुदि कप्लायङै मानथाय सखायनो माननानै बगै नरकबो बुदि जानाय बिना ओंखाय ताकुनि खुते बखनाका बेलायखि बबो नांजागो तामंगाय ताबुनि ओ उंतं जरावो बुबाग्रानि कक ननो ताबुक तत्त कामि आमसेरावो तैमा तैसा का खुरुमबोय हापुं हाताय माखोगै आंमा हायखिनो ताबु लुकुरावनि खुगो बुबाग्रा चेरानि खुगो बुबाग्रा आबो हायखिनो ताबु जत्त लुकुरावनो ताबु बुबाग्रा हामजागै दङ ओंखाय जों तिनिनि ग्राउन्ड जिरो रिपर्ट नरनो जों किसा फुनुगै नरिखा ताबु ओ जागानि जे कायसा सभा सलित माने ओ सभानि पान्दनरो जों फुनुंगाय बर ताम कक साका लुकुराव ताम कक सालां अलो कक सालामन बिसिंतै लुकुरावनो फायदा नायफायसिं आबो हायरन ग्राउन्ड जिरो रिपर्ट नायफावकै जों नरनो फुनुंनाय याफानाय नायतोनो चिनि कक टिबिन बिसिंतै ओ मांफिनो